Hello guys, welcome back today once again आंनि चेनेलाव बयखौबो बरायबाय लोगोसे नोंथांमोनखौ आं मोनसे स्मॉल रिक्वेस्ट खालामदों जायफोरा आंनि चेनेलाव गोदान दिनैसो फैजेनदान नोंथांमोना आंनि चेनेलखौ सब्सक्राइब खालाम स चेनेल नेम जन बागलारी आरो आंनो जन बागलारी बेबायदिनो मेथाइ एन्टारटेनमेन्ट आरो गस्पेल संग्स लोगोसे माखासे टेक्निक फीचर्स लोगोसे माखासे सुद्रायनाय भिडिअ माखासे एनिमेशन भिडिअ बेफोरखौ लानानै आं फैबाय थायो गोदाव सोरावनो स दिनै आरोबाव खनसेनि थाखाय गोदाव सोराव आखायाव गिटार दङ आरो आं मोजां गिटारबो दामनो रोङा अब्लाबो ट्राइ खालामनि आं बेजों लोगोसेनो मोनसे मेथाइ खननो नागिरदों स गाइस स्टे ट्यून खालाम आरो जोबजासिम खोनासंगोन आं फोथायदों मेथाइयाबो बारा गोलाव जाया मोनसे कोरास आरो मोनसे स्टेन्जाल' खनगोन आं So guys, stay tuned. Forbue आंनि इसे Borcha दङ नोंजोंनो आंनि जिउनि हान्थिनाय बेसेबा गोजान लामाया Forbue आंनि इसे Borcha दङ नोंजोंनो आंनि जिउनि हान्थिनाय बेसेबा गोजान लामाया जिउआव अराय सुखु आं मोनबाय नोंनियावनो सोनारना थानायखाय जिउआव जेबो गिनांगौ गैलिया नोंनो आंनि देरसिन बिमा इसोर आं दावबायगोन गुवार बुहुमाव नोंनिनो मुंखौ लानानै आं दावबायगोन गुवार बुहुमाव नोंनिनो मुंखौ लानानै फोरबु आंनि इसोर Borcha दङ नोंजोंनो आंनि जिउनि हान्थिनाय बेसेबा गोजान लामाया गुसुं स्टेन्जा आरो कोरासल' आं खनबाय मेथाइया जोबोद मिनिंफुल स आंबो मोनसे ओरैबायदि फिलिंस मोनो माने बेफोर मेथाइखौ खनोब्ला हाय जायफोरा सुजुदों बिथांमोनखौ रोजा रोजा साबायखर आरो जायफोरा बेफोर मेथाइनि सिंगार आं नोंथांमोनखौ रोजा रोजा साबायखर होदों बेबायदि मोजां भेलुएबल मेथाइफोरखौ सोरजिनाय आरो देंखो होनायनि थाखाय साबायखर होदों आरो जायफोरा आंनि चेनेलाव स्टे ट्यून खालामना बेफोर भिडिअखौ नायदों आं नोंथांमोनखौ हाजारसे गोसो गोरबोनिफ्राय आरो सालामबो बावहरदेरबाय स गाइस एसेनोसै स्टे ट्यून बाय बाय